মানদৰী লক্ষ্মী কছাৰী গাঁৱত উপস্থিত হৈ কেইবাটাও কাৰ্যসূচী অংশগ্ৰহণ কৰিলো। ইয়াত এটা মডেল অংগনবাদী কেন্দ্ৰৰ আধাৰশিলা স্থাপন কৰা হ'ল 25 লাখ টকা ব্যয় সাপেক্ষে। বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলৰ পৰা এটা কমিউনিটি হল 10 লাখ টকাৰে ইয়াতে শুভাৰম্ভ কৰা হ'ল। আৰু তাৰ লগতে বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিলৰ পৰা ব্যক্তিগত হিতাধিকাৰীৰ বাবে সূতা, স্প্ৰে মেচিন আৰু সাংস্কৃতিক গোষ্ঠীৰ কাৰণে বিভিন্ন কৃষ্টিৰ সামগ্ৰী বিতৰণ কৰা হ'ল। এই অঞ্চলৰ ৰাইজৰ উপস্থিতি, এই অঞ্চলৰ ৰাইজৰ মৰম চেনেহে আমাক সদায় আপ্লুত কৰে। আহি থকা দিনত তেখেতসকলৰ যিকেইটা মূল সমস্যা, বিশেষকৈ ৰাস্তাটোৰ কথা কৈছে, আমি ৰাস্তাটো নিৰ্মাণ কৰি দিব লাগিব। তাৰ লগতে এই বাথৌ মন্দিৰলৈ আমি আহি থকা দিনত পুঁজিৰ যোগান ধৰিম, এই কথা তেখেতসকলক আমি প্ৰতিশ্ৰুতি দিছোঁ। गलाघाट जिल्लानि धनसिरि साब डिभिजन आसाम नागालेण्ड बर्डारनि बयनिफ्रायबो गोजामसिन बर' गामि, जाय बर' गामिया 1968 मायथाइयावनो गायसनजादोंमोन। बेनि मुङानो जाबाय लक्ष्मी कछारी बर' गामि। आरो जाय गामिनि मुंखौ बै समनि जनता सरकारनि चिफ मिनिस्टार गलाब बरबरा आरो बै समनि जोंनि बर'नि सासे गोख्रों मन्त्रि फरेस्ट बिफाननि अमर ब्रह्म चौधुरी बिथांमोना फैनानै बे गामिनि मुंखौ बै समाव नागा जाथायाव दोननाय जादोंमोन, जायनि मुङा लक्ष्मी कछारी गामि। आरो बे गामियाव जोङो दिनै बर' कछारी गाव हायुङारि खुंथायनि रां बावजादों जोहोलाव दैमालु भबन होननानै रायजो राजानो मिथिं दावथिं बायदिसिना जिरायनो थाखाय खाबुनि थाखाय जों दिनै गायसनजेननाय जाबाय। आरो मोनसेबो गायसनदों जोंनि सुरभतार समाजनि मानगोनां एमएलए बिश्वजित फुकन बिथाङा बे गामियाव मोनसे अंगनबादि केन्द्रनि मडेल अंगनबादि केन्द्र। बेनि लोगोसे जोङो बे नौखथि ओनसोलाव जोंनि बर'फोरा थानाय गामिफोरनि जिथु क्लाब जुब संघ बिथांमोननाव जों फुटबल, भलिबल, नेट बिदि रानदों। आरो बे ओनसोलनि जोंनि बर' माहारियारि आइजोफोरा जितु दानाय लोंनायाव आखा फाखा, बिथांमोननोबो जों दानाय लुनायनि थाखाय आरो खुन्दुं जों बिथांमोननाव राननाय जादों। आरो बेनि अनगायै जोङो जोंनि आबादारि बिथांमोननाव जोङो स्प्रे मेचिन रानदों। आरो बे ओनसोलाव आं नुनो मोनदों मोन 6निबो बांसिन बर' हारिमु आफादफोर दङ। बे हारिमु आफादफोरनोबो जों खाम, जथा, सेरजा बेफोरखौ जों राननाय जादों। आरो दिनै जोङो बे मोनफ्रोमबो हाबाफारियावनो जोंनि सुरभतार समष्टिनि सासे बयजोंबो मोजां मोनजानाय एमएलए मानगोनां बिश्वजित फुकना बाहागो लानानै रायजो राजानो गोबां बाथ्रा बुंलांदों। बिथाङा लक्ष्मी कछारी गामिनि जितु गोजामसिन गामि, बेयाव 120 न'खरनिबो बांसिन दङ। बे गामिनि लामाखौ फैनाय बोसोरनि गेजेराव बिथाङा मोजाङैनो बानायना होगोन होननानै बिथाङा खोथा होदों। बे गामियाव दै लोंनायनि थाखाय बिथांमोना दिनै जे स्किम मोनथ'वाखैमोन, बेनि थाखाय बिथाङा खोथा होदों बे गामियाव जे स्किमखौ बिथाङा हमना होगोन होननानै। बे गामिनि रायजो राजाफ्रा न'खरफोरा गाहायै बाथौ धोरोमनि। आरो बाथौ धोरोमनि बे जितु सिबिसालि दङ, बे सिबिसालियावबो फैगौ रां बावजानि गेजेरजों बिथांनि एमएलए बा आसाम दर्शनानो जाथों बा इन्डिजिनियास फेट एन्ड कालसारानो जाथों, बेनिफ्राय बिथाङा रां अनसुंथाइ होगोन होननानै बुंदों। जों बिथांखौ साबायखर जासियो, बिथाङा फैनानै जे जोंनि बर' गामियाव बेबायदि माखासे जौगाथायनि खामानि मावनो लादों। आरो बेयाव दिनै जोंनि इउपिअनि मिरुनि थुनलाइ नेहाथारि महेस्वर बसुमतारी, जिल्लानि आफादगिरि मुकुन्द बसुमतारीजों लोगोसे सुरभतार मिउनिसिपालिटि बर्ड आरो बरबतार मिउनिसिपालिटि बर्डनि पौरबती बिथांमोना दंमोन। आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबो बेयाव दंमोन। बयनिबो मदद हेफाजाब आरो गाजा गोमजाखौ नुनानै आं गोजोननाय मोनदों। आरो बयनिसिमबो आङो दिनै साबायखर जासियो।